बेनोमोन जोंना आयंआ एसे खोन्थानोसै आं दिनैहाय मोजांनो सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथोंसै। हेलो लोगोफोर, गुड मर्निं टू एवरीवन, वेलकम टू बैक माय राजुदन स्ट्रीट चैनल। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बिराद गोबाव जाबायमोन आङो बेफोरबायदि माने ब्लग लाबोयैया। दिनै आं दंफैयो दायो खायजामाथि गामियावहाय। बे गामिनि आङो दिनैसिम मोननै मोनथामसो भिडिअ लाना फैनाय जाहैबाय। बे जाहैबाय जोंहा आयंनि दिनैहाय बस माने सारादु आरो सारादु माने बस माने सारादुबो होनो नामाथाय। जोंहा आयंआ बिसोर माने बिब' बिनानाव बिराद बुरजामोन, 7 ना 7 आरो बिसोरो 7 गेजेरावहाय जोंहा आयंआ सेकेन्ड थार्डमोन नामाथाय, थार्ड दिनै बिनिनो रुंसारिनि मा जाहैबाय बस आरो बेयावनो आङो दिनै फैबाय। एसे दिन्थिलांसै नङा होमबा, सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बेखौबो आङो आफा इसोरनाव बोर सारस्रिबाय आयंखौहाय। दिनैनिफ्राय आयंआ जोंखौ नागारनानै थांबाय आरो दिनैनिफ्राय जोंबो आयंखौ माने बिदाय होनाय जाबाय आरोखि। एसे दिन्थिलांसै नङा होमबा, नै आयंखौहाय माने बेफोरबायदि मोनसे आयंनि थाखाय नै बेयाव मोनसे बिदि खाम्फा बानायनाय जादों। नै नुबायना, गोसोखां खाम्फा, रुंसारि रुपे नार्जारि, गामि खायजियामाथि, जोनोम सान 1968, थैनाय साना जाहैबाय 2024। बेयाव माने फिरफिला बिरनायबो जाबाय। आं माने दिनै हराव हरसे थानानै दायो माने बिनि माखासे हाबाफारिखौ आं लानो हानाय जायासै आरोखि। बिदिनो माखासे ओरैजाय जानाय लोंनाय पेन्डेलफ्रा बानायबाय आरो बिसोरना माने फरियाला बिराद गोबांथार, माने ओरैबायदि गोबां माने बिसोरनि फरियाला। एसे दिन्थिलांसै नङा होमबा, नै बेयावहाय दायो माखासे नेम निथि बानायबाय दंबायो आरो बेयाव सेंग्राफ्रा मा खालामदोंथाय बेखौथ' मिथिला आङो। नैबेखौहाय मा होनो नोंसिना, मा बियो? मना नेग्रा, मना लिरग्रा। मा लाबोयो बेयाव? खोन्थादोब्रा, माबायदि जुमाय लाबोयो? बोरो जुमाय बेनानै माने बेलेग गामिफ्रावहाय माबायदि खालामो आं मिथिया। जोंना नैबेयावहाय आरोना, जोंना माने गगामुग मिंमा हालामावहाय माने सोरबाफ्रा माने बस जानो फैनायजों लोगोसे सोरबा जौ लाबोयो ना, जौ लाबोनायखौ नै माने गावनि माने मनायाव लाबोनायखौ गावबाव सोनानै दोनफिनो आरोखि। बिसोर जाहैबाय फंबायमोनहा बेखौ लाखिग्रा, बिसोर माने सामलायग्रा। गोसोबा माने बिसोर बेयावनो लोंनो हायो आरोखि। लोंबायसो खोमा बिसोरो खावनानै, लोंबाय नामा? लोंथ'वाखैना, थगायबाय खोमालै बिसोरो। ओरैजाय नै बिसोर जाहैबाय सोब गासिबो आंनि बिनानावफोर। ओमफ्राय नै ओरैजाय थाबाय नै बिसोर जाहैबाय गामिनि गाहेला। नै बिनोबो माने बिहामजो नांगौ आरोखि। सोरबाफ्रा जुदि फैनांगौ बा हाबा जानो गोसो दंब्ला बिथांनाव फैनो हागोन। फिसाला सानैजों ओरैबायदि मैखोम दंखायो, माने समायना खिन्थिगोन आं उनावहाय ना। नंना नङा? दंना? नोंना बिहामजो नांगोन नाङा? मा समनि फाखन? नांथारगौ ना नांथारा नोंनि बिहामजो? नोंसोर मदद खालाम। औ, अब्लाबो नांगौ होनालै ना। माखौ गियो? माने दा आं नांगौ होनबा गथ'फोराबा खोथा थायो, आंनो नांगौ, दा आं नांगौ होनबा जाया। आंनो नांगौ, आंनि बिहामजोसो नांगौब्रा, आं बिदिसो होनदों। आंनो हिनजाव नांगौ नागिर, आंनो बिहामजोसो नांगौसो होनदों आङो। नांगोन ना बिहामजो नांगोन नाङा? नांगौ। माला नांगौ? देग्लाय बोसोरना फैगौ बोसोर ना देबारनो देग्लायनो? बुंथ'नो हायाना, बुंथ'नो हाया जाहैबाय। ओरैजाय जा माने कन्डलेन्स खालामदों बेखौ एसे खिन्थिनोसै आङो। ओरैजाय नै आयंनि जिउमाया सोरगोआव थांनानै आलो गोजोन थाहैनो हाथों, बिनि थाखाय एसे कन्डलेन्स खालामगोन आरो खोन्थानो आंनो। ओरैजाय बे सारदु खुंनायावनो जोंहा दिनै नैबे दहाय खाम्फानि जिथुनिखि बावथाय बावनाय बे जानानै थांबाय। बेजोंनो लोगोसे बिथांनि जिथुनिखि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन बा थाहैनो हाथों होननानै जों बेनि थाखाय 1 मिनिट ब्रत माने मुंख्लंनि ब्रत फालिनो लादों। दा बेखौ 1 मिनिट ब्रत फालिनो थाखाय गासिखौबो सावरायनाय जाबाय। गाजब
गाग्ला गाजब बे गासैबो स्रि थानानै दान्दिसे बै रुंसारि जानायनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो थाहैनो हायो बेनि गारनो स्रियै गोसोखांगोन बिथांनिसिम जागायबाय जोब्बाय जाहाथे जोंहानि आयंआ सोरगोआव थानानै आलो गोजोन रायजो बा सोरगोआव आलो गोजोनै थाहैफिननो हायो बेनि थाखाय माने दसे सम कन्डलेन्स लानाय जाहैबाय बेनि उनावहाय माने बेबायदि मान बावसिगोन आरोखि बे जाहैबाय मादै बिनि माने बिनानाव बियो मा लाबोनो हौलाय नै इसोरो गोसोबानो मोनलोंसै दायो नुदोंना नै नै बे जारखिनाव सोसिगोन आरोना दायो नोंसिना खामानिया मोजांलै नोंसोर मालाबा दोनथ'बाय नामाब्रा मोजांखौ हो दोनथ'लायना ना लोंबा मोनो दा नोंसोर फेग्रा थानालै लोंलाबायनानै आङो माने एसे खिन्थिबाय नङा होमबा आंबो माने बेफोरबायदि गाबलायनाय खुलायनायाव आं माने एसेबो थानो हाया आं बेनिखायनो बेफोरबायदि गाबनायनि बेलायाव माने एसे गोजानाव थायो आरोखि बिथांमोना दायो सनमान लाबाय दङ बा बिदाय होदों आरोखि ओंखायनो आं बारा बिदि गाबगु खुगुआव थानो हाया नालाय ओंखायनो एसे गोजानाव फैबाय दायो आङो बे संनाय खावनायखौ एसे खिन्थिनोसै नङा होमबा अखायाथ' माने बोथोरा ओरैबायदि गाज्रि जाबाय अखायाबो माने मैयानिफ्राय ओरैबायदि हाबाय थादों ओमफ्राय दायो बर्थमान एसे मोजां जाना दं आरोखि एसे संनाय खावनायखौ एसे दिजाय बेयाव जाहैगोन जाग्राया नैबे जाहैबाय जाग्रानि थाखाय लाहार फाहार खालामबाय मोनजासिगोन नामा ओंखाम हा बाजै मोनजासिगोन ना ओंखाम मोनजासिगोन जाहैबाय ओरैजाय थांनि संनायफोरखौ एसे खिन्थिनि मा ओंख्रि संदोंथाय ओरैजाय संग्राफ्रा नै सासेया ससमा गानबावलायसै बे जाहैबाय सेंग्रा जोहोलावलै बियो सोरबा नांगौबा बेखौ माने कन्टेक्ट खालामनो हागोन माने दहाय जे होन्दोंमोन आं बिफाजों रायलायदोंमोन ना बिनि एकदम नांथारसिगौनो माने लाग्रादो लाया माने ओरैजाय नै वाव बे जाहैबाय मा ओंख्रिलै फंबाय देलायसै साखिनायनि जाखि साखिनो हा मोनथाराखै ओइ बोरै मोननाया एसे साखिनोसैब्रा माबायदि गोथाव आं नारजिखौ बिराद गोथाव मोनलै ओरैजाय नै साब मोनजोबखांबायानोसै आरो मोनखाजोब्बायानोसै संग्राफ्रा नै खस्थ' खोमालै नारजि सानाया माथो साख्रोम सानांगौ माथो नारजि संनाया उना गोलावद्राय ना इयावबा मा संदों ओंखामा नै जाखाजोब्बायानोसै जाजासै उना लावद्रायदों खोमालै इदि फिदोंनो नै आं माने टेस्टिं खालामग्रोनोसै आरो जाबाय फंबाय गुदुंथार नामालै आङो दायो टेस्टिं खालामसै नै बे जाबाय नारजि माने नारजिजों अमा बिबु संदों दै रायजोफोर माने गोथाव जाना जायाखै आङो दायो टेस्टिं खालामसै नङा होमबा बरिया माने नारजि आरो अमा होनना बुंबाथ' मिथिखायो नङा होमबा ओरैबायदि गोथाव नायबाय होबायना आङो नारजि होबायना आं फार्स्ट टाइम आं साखिबाय माने बिराद बरिया गोथाव जादोंलै बिराद गोथाव जादों नारजिया थावदों ना मोजांथ' ना जोंना देग्लाय बैसागोआव मागोआव मोजां थांदों आरो ना 1 थारिखै जोङो गेदेरखौ खुलुमो ओमफ्राय उन्दैया जोंखौ सनमान लायो बोरायखौ आं बिराद खुलुमो ओमफ्राय रागा जोंबा बोराया आंखौ थिखिलायो रागा जोंबा आं ओरै बारोहाय बाराखौ माबायदि बारदोंलै बोरायखौ बिराद अनो ओमफ्राय अनबाथाय बोरायाबो आंखौ अनो ओमफ्राय रागा जोंबा ओमफ्राय बोरायाखौ खेंखें होनबा मोजांबा आथिं दाङो दहाय ओरै बोथोर दाङो ओमफ्राय रागा जोंबा ओं दे रागा जोंबा बिदि होयो माने
माथो माने हिनजाव मानसिफ्रा हौवा मानसिफोरखौ बुनो हामा होमबाथ' ओमफ्राय नोङो हौवाफोरखौ बुनायनि मालाबा फाइन नांखांबाय नामा खोथासो बुंदों आंलाय आथिं ओरै होयो होननायखाय होदोंना नुदों आख' रावबो नुयैयाव जोखोमादों खोमालै नोंसोर थगायथारदों बायदि मोनदां हो माथो रागा जोंबा आं बिदि होयो होनबाय नालाय हा नंगौ बिदिसो होमबा ना केमेरा खेब ओरै थांनो र' आङो ओरैजाय जों गुमैजों एसे रायलायनि बे जाहैबाय जोंहा नै गुमैया माने सोबनिख्रुइबो हाइस माने गेदेर बे बिजामादै बिनि आरो गुमै माबोरै मा उखुन्दै दुङा मा लादों गुमैया फिल्टार ना मोजां ना खबरा दे माने बिनि गेजेरावनो जोंहा आयंआ एसे माने डायलग मारिबाय आरो बेखौबो एसे खिन्थिबाय आङो नैबे जोंना आब'आ बे जाहैबाय जोंहा माबानिसो डिमापुरनिसो नुदों ना माबायदि खोन्थादों इयो सालायल माफा गोलावलै बे नालाय सालाय खोन्थाबाय जोंना आब'आ माने बिसोरो एसे जमुनि खालामबाय आरो ना बेखौबो एसे खिन्थिबाय नोंथांमोना माने गाज्रि मोननाङा माने दुखुनि गेजेरजोंबो माने सुखुबो फैयो नालाय ओंखायनो समाव माने दुखुबो जायो आरो सुखुबो खालामो आरोखि ओंखायनो माखासे जखिंखौबो एसे खिन्थिबाय आं नोंथांमोननो दै नोंथांमोना माने गाज्रि साननाङा आरोखि आरो आङो दाहाय नोंथांमोननो खिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो नङा होमबा आं दायो नै नारजिखौ एसे साखिबाय गोथाव जादों मा होनदो मबाइल सिङाव माबायदि नुयो जोंखौ थाफेरनो मोनाखै ओइ मा होनदों देलाय होनफिनलाय संग्राफोर नांगौब्ला औ लांफैब्लानो जाबाय जोंना औ बबेबा हाबा हुखा माबा माबि बिदिनो फांसनफोराव औ बेनिफ्राय माबाफोर भाराफोर लायो नामा नोंसोरो भाराया खम ओरैनो बेसेबांसोयाव थाङो बेयो माने हाबा लायै हाबा 5,000 औ 3,000 आदसा होमबाथ' नोंसोरखौ कन्टेक्ट खालामनांगोन ना जानाया फ्रि बेबायदि आरो ना एनि टाइम माबाबानो मोनगोन दा ठीक আছে मोजां ना मोजां दे ओइ आबौ माबोरै खबरा मोजाङानो बोराय नों माजों फैनाय गारिजों माबे गारिजों नै बाबानि आदसा ओंखाम उखैबाय ना ओंखाम उखैबाय जाना थांसै इमान थाब थाङा ना दानो नोंनि बुरि हारसिंल' दं माथो लाफायाखै नोंलाय बुरिखौलाय सोर थानो न'आवलाय सोरबा थिखोना लांबा मा जागोनलै थांथोंलै सोरबा गोदान मोननायनि गोदानसो मोननायखौ लुबैबाय नामा बुरायालाय खायदा दंना खायदा बुरायासो बायनायदों ना नोंलाय जानाय नङालै जेसेबां फैगोन गासिबो माने बेयावहाय हाबगारनांगौ आरोखि साहा लोंनो इसोरबो फैबाय इसोर जाहैबाय अबायपुर गामिनि नै ओरैजाय मालखौ इयाव होलायबाय एसे खिन्थिनोसैलाय मा लाबोदों नुदोंनानै जेसेबां फैगोन इदियाव इसोरनाव जमा फैग्रोन आरो फार्स्ट टाइम सोब लोंग्रा गोजालै इसोर दाहाय लास्टआव किडनेप खालामनांगोनलै मालखौ मोननायनि सानाबोखाना टेनसन गैला नै बिसिना माने सानाबो मोनफैखाबाय टेनसना गैला जाहैबाय दा अबा माने गोमासिन बायदि मोनदां बिसोरखौ लानानै आलासिफोरनो साहा होसिगोन आलासि